सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआव आं नोंथांमोना गावबागाव मबाइलजोंनो नोंथांनि पेन कार्डआ माबाफोर जाहोनाव थैनानै दं एबा डिएक्टिभ जानानै दं नामा बेखौ नायनो फोरोंगोन। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम स्किप खालायालासे जोबजासिम नायबानो सोलोंनानै लानो हागोन एबा नायनो हागोन नोंथांनि पेन कार्डआ एक्टिभै दं ना डिएक्टिभ जानानै दं बेखौ। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो न'खरनि मानसिफोरनो शेयार खालाम। लोगोसे बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअआ फै जागायजेनसै। आं नेटखौ अन खालामनानै लाखाबाय। बिनि उनाव नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खुलिनो हागोन। आं क्रोम ब्राउजार खुलिनोसै। क्रोम ब्राउजाराव सार्च खालामसै इ-फिलिं आंना टाइप खालायखानाय इ-फिलिंआव होबाय आङो। बिनि उनाव इनकाम टेक्सआव बिनि उनाव स्क्रल डाउन खालामनानै गाहायाव नैबाव भेरिफाइ योर पेनआव भेरिफाइ खालायनाय मानि ओंखारबाय नै गोजौ पेन कार्डआव पेन नाम्बार होदो ओमफ्राय नैबाव फुल नेमाव नाम होदो ओमफ्राय डेट अफ बार्थ होदो ओमफ्राय मबाइल नाम्बारा जिखुनु जायो पेन कार्डजों लिंक खालायनाय जानाङा। जिखुनु जाया मबाइल नाम्बार होबानो जागोन नाथाय अटिपि थांनाय जानांगौ आरोखि अटिपिखौ नों फिलआप खालायफिननो हानाय जानांगौ होमबानो जायो। आं पेन कार्ड नाम्बारखौ फिलआप खालायनोसै। एबार नाम फिलआप खालायनोसै ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थ बो फिलआप खालामखांबाय। ओमफ्राय दाना मबाइल नाम्बारा जिखुनु जायो नों अटिपि थांनानै अटिपिखौ फिलआप खालामफिननो हानाय जाबानो जायो। बेहा लिंक थालायनांगौ बेनि गोनांथि गैया। जाबाय दाना कन्टिनिउ क्लिक खालामसै आङो। नैबाव अटिपि फैनोसै 6 डिजिटनि बेखौ फिलआप खालामनांगौ। फिलआप जाखांबाय दाना गाहायाव थांनानै नैबाव भेलिडेटआव सोनोसै होमबानो जागोन। नै ओंखारबाय नै पेन इज एक्टिभ एन्ड डिटेल्स आर एज पार पेन नै बिदि ओंखारो। जायना एक्टिभै दं बेबायदि ओंखारगोन गोथां गाबनि आरो जायना एक्टिभ नङा बेना गोजानि लिरनानै ओंखारगोन। दा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गावबागाव पेन कार्डखौ एक्टिभै दं ना डिएक्टिभ जानानै दं बेखौ नायनो हासिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।